हेलौ लोगोफोर, मा खबर? बेलासि जाबाय नै, बेलासि माने मोनाबायानो। ओरैजाय जि मोजां बरिया सानसेटखौ जा मोजां नुयो इथिजाय। आंनि मानि प्लान्टसफोरा नै न'आव थांदोंमोन नालाय आङो दुर्गा फुजायाव। ओमफ्राय दैया रानना थाजोबदो जि बोरैबा जाखादोंमोन नै। दहाय फैनानैसो दै होनानै एसे मोजां जाफिनबाय। दासो एसे ग्र' जाहांदो। थ' गोबावथार जाबायमोन भिडिअ बानायैया। इउटुबखौ ओरैनो खुलिना दोनदो इउटुब चेनेलखौ, ओमफ्राय भिडिअखौ बानायनाय जायामोन आरोना। माने टाइमबो मोना नालाय बारा, आरो इडिटबो खालामनो टाइम मोना। इडिट खालामाबाथाय मोजां जायाना भिडिअफोरा। थ' दिनै गोबावनि उनाव भिडिअ लाबोदों। स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आङो दायो माबासो ओंखामसो संनो नागिरदों। ओंखाम माने ओंखामखौ लास्टाव संगोन दायो। ओंख्रि संनो नागिरदों। न'निफ्राय मैथा लाबोदोंमोन, बेनिफ्राय आरो मैथा गोजा संसिगोन। ओमफ्राय इयाव नै रेडि खालामनानै लाबाय। बेखौ ना गोरानजों बाथोन देनोसै नै बेजों। थ' नायलांबाय थादो नोंथांमोना। आङो दायो संनो रेडि। स्टेन्डबो गैया दै मबाइला, जेराव मेराव दोनलाबायबासो। आङो दायो मैथाखौ संग्रोनोसै लोगोफोर। मैथा गोजा संनोसै। आङो दायो थाव एसे होनोसै। थावखौ बांद्राय बुरजा होआ आङो मैथायाव, एसेल' होयो। मालाबाथ' आं थाव होआलासिनो ओरैनो सङो मैथा गोजा रुनानै बइल खालामनानै। बेखौ होनोसै, हानानै लाखानायमोन। एसे रेबथोसैयो खोबना होनो। नैथिंबो रेडि खालामनानै लाखाबाय आङो। ना गोरान बाथोन देना जानोसै दिनै। हारसिं नालाय मा संबाय थानो आरो। नैबेयाव मैथाखौ एसे दोनबावदों आं नै। हारसिं नालाय बुरजाद्राय जायो संजोबबाबो। आरो संना दोनखाबाबो माबायो, सेवो। जा बरियानो मोनाबाय लोगोफोर। आं दहाय ओंखामखौ 10थासोआव न'निफ्राय जाना फैदोंमोन, ओंखायनो थाबनो संना जानोसै। रेबबाय, दसेनो रेबो माबाया मैथाया। थाबनो रेबो मैथाया। दायो आङो दै होना होनोसै। संख्रि होबाय, हालदै होआ दे लोगोफोर, इदिनो जागोन। हालदै होलायलाया मैथायाव। लोगोफोर ओंख्रि मोनगौमानि ओंखामखौबो संखानोसै। ओंखाम उखैबाय, थाबनो जाथोंसै। जा गोदौखादों। गोखै जाखागोन बे, गोखै गोजा। जायगायानो थोआ, मायाव दोननो मायाव मानो जालायलाङो। ओरैबायदि माबा, बे लाइटारा गाज्रिलै, जोंनो नागिरानो। लाइटारासो
गासिनो आंना सिखाजों जा गोदौबाय लोगोफोर माबायदि दिन्थिबावगोन आं दा हमग्राबो गैया हारसिं बानायनाय देखायनोबो जारलासो जाबाय र' दा मोनबासो आराम देखायसिगोन आं ओरैबायदि गोखै जाखागोन बे आयौ खैथांदों इदि माबायाव मैथा गोखैयाव बानलु राजादोसो जानो मोननांगौ बानलु खेबजांदो जा हिट जाखायो गोदौबावथोसै एसे रानबावथोसै दैया हारसिंबाथाय माने हारसिं नालाय रायलायदेरग्रा रावबो गैया जायो नालाय ओंखायनो भिडिअखौनो बानायबाय आं लोगोफोर भिडिअआव बानायना हारसिं रायलायबाय थासिगोन ओमफ्राय रानाखैनो आंना रुमाबो बिराद गाज्रि जाना दं लेथेर फेथेर माने साफा माबानाय जायाखै जानला मानला बोरैबा जाजोबना दं दायोसो स्र' जाजोबसिगोन आं एक्चुअली लोगोफोर आं भिडिअखौ माने मेम'रिसनि थाखायल' बानायनाय जायो आरोना माने टाइमफोराथ' थांबायानो थायो मानसिफोराबो सोलायलांबाय थायो ज' उनाव माने नायफिननो मोजां मोनो आरोना जेरै दा जों उन्दैयाव माबायदि खालामोमोन माबायदि थायोमोन माने मोखां फेसफोरा लुकआ माबायदिमोन नायनो लुगैयो खिन्थु बे टाइमाव माबा गैयामोन ना मबाइल बिदि जेनेबा मबाइल बिदि भिडिअ बानायनो मानो बिदि बानायनो माबा गैयामोन नालाय बानायनोबो जायासै सोरबा मबाइल गिदिर थानायफोरा बै टाइमाव गंफा गंनैल'मोन ना जों उन्दैयाव मबाइलफोरा सोरबा मोनसे मोननै फट' थिखांना दोननायफोराल'सो दङ ओमफ्रायथ' जेबोआनो गैया थ' सानो आरो दा जेनेबा जोङो सिख्ला टाइमाव माबायदिमोन देनां बुरैबा नायनांगौ ओंखायनो माने मेम'रिस माने नायनो बिराद आं बेलेगा आरोना आं बिराद मोजां मोनो नायनो माने थांनाय समखौथ' जों मोनफिनखाया नालाय जेरैबाबो ओंखायनो नायनानै माबा मोनसे इन्जय मोनो मोजां मोनो आङो माखासे फेसबुकआवबो बिदिनो मेम'रिसनि थाखाय आपल'ड खालामनानै दोनो मालाबा लाजिनायबो मोनो जानला मोनला बिदि माने गावनि रियेल एकाउन्टआव होबाय थानो लाजिनायबो मोनो खिन्थु मेम'रिसनि थाखाय दोनगोन बिदि साननानै दोनो आरोना सोरबा होबाय थाबाबो नायनो बालायलाङोना नायग्राफोरा जानाय ओंख्रिया बरिया गोदौबाय ओंख्रिया नै गोदौबाय जि गोदौखाबाय अखा हानाय बायदिसो माबा आवाज जादों जि गोदौबाय नै ओंख्रिया जा गोखै जाखागोन बे लोगोफोर सोर मोजां मोनो नोंथांमोना मैथा ओंख्रि जानो मैथा गोखै नाजोंबाथाय मोजांसिन जायो आरो मोनाबायलै नै लोगोफोर ओंख्रियानो दाबो मोनला ओंखामानो दाबो मोनजाला आयु मासि मोजां नुखोब्रा हनै जा हिट नुखादों भिउखौ ओमफ्राय आंहा नै इथि संगासिनो दाबो जाला ओमफ्राय जारलासो संबाय थानोसैलै ना लोगोफोर दाहाय देखानोसै आंना ओंख्रिया मोनबाय लोगोफोर ओमफ्राय दायो नै इखो बाथोन देनोसै ओंखामाबो नै गोदौगासिनो थाव एसे होनो माबागोन सिथाबजोबगोन खोमा नङाबा थाव एसे होनोसै बानलु पियाज आरो नाखौ एवनानै देनोसै ओंखामा बे कुकारा मोजां नंला आंना
सोरबाफोर बायोबा बिदिखौ बायथारनाङा दे, मोजां नङा, थाबनो गाज्रि जायो। आंबो मिथियामोन नालाय मोजां नुना बायना लाबाय, ओमफ्राय दा जाला। थाम्फै अरदों माथो आंखौलाय, जि साफाखानि। नाथुर माने बेखौ मानो बायदि मिथिबायना, बे नाथुराव खि थाया नालाय गोखा जाया, ओंखायनो बायदों आङो। नङाबा ना गोरानखौ आं खि थानायखौ लेथ्रा मोनो, ओमफ्राय जानायावबो टेस्टि मोना, गोखा मोनजायो। बानलुखौ आङो माबा खालामाखैलै, बेरगोन दा, हाफ्रुनानैसो होनांगोन। जा मोदोमखायो, एवनाय लोगो लोगो मोदोमफुंजोबखायो। बानलु खामाखै, खामबासो मोजां मोनो। पियासखौ बांद्राय एवस्रेमना देबा गोथाव जाया, एसे माबा लाखिनांगौ, एसे गोथां एवफ्रामनाय बायदि। मोदोमजोब्बाय आयौ, नाफाम बायदि मोदोमजोब्बायलै। रावबो सिखाव खावनानै संखोमाना जानानै नङा बेखौ। गोलोमजोब्बाय, फेनखौ होना दोननि र' दसे। फेनखौ होबाबो इदि माबायाव नांहैयो। जाबाय, बांद्राय माबाबा खामबा गोथाव जानाय नङा बे। नै बेयाव देनोसै आं, देग्राबो गैया। हस्टेलाव थानाय आरो रुमाव थानाय एखे कन्डिसन। न' बायदि जायाना, बुस्थुफोरखौनो बायजोबनो हायाखै। मेरला बुस्थु नांगौ जायो, आयु संसार जानाय बायदि, न'खर गंसेनि बुस्थु। दायो देनोसै आं लोगोफोर, नैबेयाव लाबाय, संख्रि एसे होनानै देनोसै दे, र' दाहाय देखायनोसै आं। दायो रेडि लोगोफोर, नै मैथा ओंख्रि, ओमफ्राय नैबे ना गोरान बाथोन, बेनोसै दिनैनि खाजाया। लोगोफोर दायो आङो जाखांबाय, ओमफ्राय जाखांनानै दायो दसे गावनि खामानिखौ मावनोसै, थ' बाय बाय। थाबैनो लोगो मोनफिनगोन गोदान भिडिअ'आव, बाय बाय।